आबसु आरो इउपिपिएलनि मानसिफ्रा लाजिबावा बड'लेण्ड नांला होनना बुंग्राफ्रा गावसोरनो जोलैनि हांगारफ्रा हाग्रामायासोलायनो जोलैनि हांगार बर' जाथिजों थै गैया दिनै बर' जाथिनि हांगारा सोर भुइस्टा जोलैनि हांगार बिटिसि नि जोलैनि हांगारा सोर प्रमद बर' इउपिपिएल आबसु हेल' लोगोफोर दिनै नोंथांमोनजों मस्ट इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव दिनै डिसकास खालामगोन बेनो जाहैबाय एनडिए नि बिजाथि इउपिपिएलनिथ' नङा एनडिए निसो जयन्त बसुमतारी बिथांनि सायाव नोंथांमोनजों ब्रडलि दिनै सावरायगोन माने मेन खोथाया जाहैबाय मा जयन्त बसुमतारीया सासे गोदाव सोराव मानसि मानो बिटिसि गैला होननानै दाखालि बुंलाबायबाय बियो रिजेक्ट जाबाय डिनाउन्सिं जाबाय होननानै बुंलाबायग्रा नों मिन्थिगौ व्हाट इज डिनाउन्स व्हाट इज द मिनिं अफ डिनाउन्स बेखौ नों मिन्थिगौ नामा जयन्त जुदि नोंथाङा बेखौ मिन्थियोमोनब्ला बेबायदि बुंनाय नङामोन डिनाउन्सिंनि मिनिंआनो जाहैबाय गैला रिजेक्टेड बिटिसिआ डिनाउन्सिं जाबाय होननानै बुंदोंमोन बे रायजो राजाफोर हाग्रामाया जेब्ला बिटिसि बार्थडे फालिदोंमोन बे टाइमाव बुंदों बेयो जयन्तआ बिटिसि गैला रायजोफोर दिनैनिफ्राय होनना बुंदों लाजिनो रोङा नामा नोङो जयन्त बेबायदि खोथा बुंनो आननेसेसारि बेफोर ननसेन्स वार्ड्सफोरखौ मानो बुंनांगौ जाखो लाजिनांगौ बिटिसिनि आन्दारावनो दिनै बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै लाबोनानै रायजो राजाफोरखौ थगायनो बुरबक बानायनो जायगा मोनाखै नामा नोंसोरो हा आसामनि चिफ मिनिस्टारानो अलरेडि बुंखानाय सरकारनि नामा बिटिसि बिटिआर जायाखै बिटिआर दाबुं डन्ट से बिटिआर होनना बुंदों अनलि रिनेमल' जादों बाव जेबो सेन्स जायाखै देयार इज नो सेन्स होनना बुंदों बिटिएडिनि जायगायाव बिटिआर बे मोनथाम आखराल' सेन्स जादों बिटिसिआ जेबो दानजायाखै बिटिसिआ जेरैबायदि दं बे बिदिनो दं होननानै चिफ मिनिस्टारा अलरेडि बुंखानाय जुदि दम दङब्ला जयन्त दिनैनि डेटआव नोंथांनाव जुदि पावार दङब्ला दिल्लीयाव मोनसेल' खोथाखौ बुं फाउन्डार अफ एनडिए रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानांगौ आनटिल आनलेस जेब्लासिम उदां जाया आदारवाइज जुदि जायाब्ला आं एमपिखौनो रिजाइन होगोन पार्लामेन्ट हाउसआव साउटिं खालाम अफस खालाम अब्लासो नोंखौ पाब्लिकफ्रा बुंगोन येस इउ आर ए गुड लिडार मिस्टार जयन्त बसुमतारी होनना बुंगोन आदारवाइज नोंथाङा जुदि बेबायदि बुंनो हायाब्ला खामानि गैया बेकार होननानै बुंगोन नोंथाङा बिटिसि एकर्डखौ रेसपेक्ट होनो रोङा अनार होनो रोङा दिनैनि डेटआव बिटिसिनि थाखाय बर' जाथिया सिनाय जादों बिटिसि एकर्ड जानानैसो बर' जाथिनि जि गाननाय जोमनाय दानाय लुनाय बर'नि जि कालचार जि ससिय' इक'नमिक एभ्रिथिं फारफ्रोमथिंनिफ्रायबो सुराउन्डिंस लानानै बर' जाथिया सिनायथि मोन्दों आइडेन्टिफाइड जादों बर' जाथि होननानै दिनैनि डेटआव बे बिटिसिआ जुदि एग्रिमेन्ट जायामोनब्ला एकर्ड खालामामोनब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि डेटआव बेबायदि बर' जाथिया सिनायजानाय नङामोन आरो मुंदांखा जानाय नङामोन दिनै बर' जाथि होननानै येस होननानै बयबो सिनायबाय बर' जाथि बेफोरबायदि दिनै रिकगनाइज मोनबाय सिनायथि मोनबाय बिटिसि एकर्डनि गेजेरजोंसो नाथाय दिल्ली बायदियाव थांनानै दिनैनि डेटआव जयन्त बसुमतारीया बर' भाषाजों लेक्सार हैदों हा जुदि बिटिसि एकर्डजों जुदि बे बर' भाषाया सिनायथि मोनामोनब्ला दिनैनि डेटआव बे दिल्ली बायदियाव थांनानै नोंथाङा बर' भाषानि लेक्सार होनो हानाय नङामोन लाजिनांगौ बिटिसिखौ एसे रेसपेक्ट होनांगौ एसे अनार होनांगौ लाजिनांगौ जयन्त बेबायदि खोथा बुंनो नोंथाङा सासे एमएलए जालायनानै बेफोरबायदि गोदाव सोराव खोथा बुंनाया जोबोद लाजिथाव शेमफुलनेस बिटिसि गैला होनना बुंलाबायग्राया बेनो जयन्तआनो सासे एमएलए जानानै जेबो नलेज गैयाबा मानो लेक्सार होयो रोङाबा सिरि था सोंनानै ला गोरों गोराफोरनाव डिनाउन्सिंआ माखौ होनो बिटिसि जुदि गैलाब्ला दिनैनि डेटआव मानोथो बिटिआर लिरनो हायाखै जयन्त मानो लिरनो हायाखै बेखौ मिटिं खालामनानै रायजो राजाफोरनो प्रेस मिट खालामनानै खिन्थालाय उइथिन 24 आवारनि गेजेराव दिनैसिमबो टिल टुडे मानो खोन्थानो हायाखै बिटिआरआ मा बिटिसिआ मा मानो बिनि डिफारेन्सिएसना मा बेखौ मानो रायजो राजाफोरनो फोरमायनो हायाखै मानो आननेसेसारि खोथा बुंदों मानो बिटिआर लिरनो हायाखै बिनि एन्सारखौसो नांगौ जुदि दिनैनि डेटआव बिटिसिआ जुदि रिजेक्टेड एबा डिनाउन्सिं जाथारमारबायमोनब्ला मानोथो बिटिसि लिरबावखो दानदो बेखौ जयन्त दाननानै बिटिआर लिरदो बै क'क्राझाराव बारे बारे बुंदों आं बिनि फिननायखौ रायजो राजाफ्रा जयन्तनाव सों आरो जयन्तआ बेखौ रायजो राजाफोरनो फिननाय होनांगौ मा जागोननि थाखाय मा बुजिनानै मा साननानै मा स्टाडि खालामनानै बिटिसि गैला होननानै बुङा बिटिसिआ बोरै रिजेक्टेड जाखो बोरै डिनाउन्सिं जाखो माब्रै बिदि बुंनो हागौ रायजो राजाफ्रा कुइसन खालाम
आसलथे बिटिसि ना बिटिआर मा होननानै सों एग्रिमेन्टल' जादों दिनैसिमबो जेबो जायाखै अनलि रिनेम बिटिएडिनि जायगायाव बिटिआरल' रायजोफोर गासिबो थगायजोबनाय दिनैसिमबो बिटिसि रायजोफोर बिथांमोना लाजिनो रोङा रायजो राजाफोरखौ गुलाय गुजाय थासारियाव दिनैनि डेटआव दोनगासिनो दं रायजोफोर आरो मोनसे खोथाया रोखाबाव रायजोफोर नोंथांमोननो आं बेखौनो दिनै खिन्थानो सानदों बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै प्रमद बर' आरो जयन्त मोना इउपिपिएलनि लिडारफ्रा आबसुनि लिडारफ्रा बर' भाषाखौ एस'सियेट लेंगुवेज हिसाबैसो बिटिआर एकर्डनि दफायाव लिरनानै लाबोदों रायजो राजाफोर अलरेडि बिटिसि एकर्डनि गेजेरजों बर' भाषाया सिनायथि मोनखानाय ओइथ सिडुलाव हाबखानाय भाषाखा आइडेन्टिफाइड जाखानाय नाथाय बेखौनो बिथांमोना बिटिआर एकर्डनि गेजेरजों एस'सियेट लेंगुवेजसो लिरनानै लाबोदों दिस इज भेरि आनफर्चुनेट दुखुनांथाव लाजिथाव गोरों गोराफोरनि एकर्डआ बेनोनो बिटिसिनिफ्राय पावारफुलसिन एकर्ड जों लाबोबाय होननानै बुंनानै दुगा दुगा फ्राउदि खोथा बुंग्रा दिनै बेखार मा जाखो बोरो बिटिआरआ वेर इज द केपिटेल अफ बिटिआर और सुइजारलेण्ड प्रमद बर'नि सुइजारलेण्डनि केपिटेला बबाव दं वेर इज द हेडक्वार्टार अफ बिटिआर हेडक्वार्टारा बबाव दं बिटिआरनि हेडक्वार्टारा माथो बिटिसिनि सिङावनो दिनै बिटिआरनि सरकार सालायगासिनो दं बिटिआर सरकार होननो लाजिनांगौ बिटिसि सरकार बिटिआरआ जास्ट नामल' टाइम पास खुगायाव ओरैनो बुंनाय बिटिआर रायजोफोर बिटिआर एकर्डआ जेबो गैया रायजोफोर बिटिआरआ जिर'सो बंजांसो एमटि नाथिंनेस जेबो गैया दिनै जुदि बिटिआरआ इमप्लिमेन्टेसन जायोमोनब्ला बिसिनि दुगाफोरखौ नायदोंमोन नै बिटिआरआ इमप्लिमेन्ट जाबाय जों लाबोनाया दिनैसिम जेबो गैया जिर' बिग जिर' थगायजोबनाय एकर्डआ दिनैसिमबो मोनसेबो इमप्लिमेन्टेसन जायाखै बोसोरसेल'सै ओइटिन 1 इयाराव मा इमप्लिमेन्ट खालामनो बेलाय दिनै जयन्तआ बर' जाथिनि समयसानि सायाव पार्लामेन्टआव खोथा बुंगोन होननानै बिथाङा बुंदों नायदो बे 6 मास 7 मासनि गेजेराव मा इनिशिएटिभ लायो मा खोथा बुङो पार्लामेन्टआव मोनसे खोथाखौ आरो गोसोआवला जयन्तआ एनडिएनिसो बिजाथि इउपिपिएलनि केन्डिडेट नङा बे मोनसे खोथायाबो सियरखा दिनैनि दिनाव आं बेखौ नोंथांमोननो खिन्थागोन जुदि एनडिएनि बिजाथि जुदि सायख'जायामोनब्ला सेलेक्टेड जुदि खालामजायामोनब्ला अनलि जुदि इउपिपिएलआ जुदि सिंगेल पार्टियै जुदि एमपि बिसायख'थियाव इलेक्सन जुदि गेलेयोमोनब्ला जिर'खामोन बिजेपिनि अननायाव एनडिएनि दिनै एलायन्सआव सापर्ट मोननानै बिथांमोना देरहादों रायजोफ्रा बावखौनो बेले बेजे जानांगौनि दरखार गैया बे बिजेपिनो फानलाबायग्राफ्रा खोथा बाथ्रा बुंनानै बिटिआर इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय बिजेपिखौ सापर्ट खालामनानै देरहाहोनांगौनो एबार नायदो सापर्ट खालामबाय पाब्लिकफ्रा बर' जाथिनि थाखाय एबार मा खामानि मावो नायदो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ बुंदोंमोन हेलिकप्टार गाखोलायनानै लेक्सार होदों बियो बिटिआरनि एकर्डनि जि दफायाव लिरनाय बे इमप्लिमेन्टेसन जानांगौनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिजेपिनो आरो बर' रायजो राजाफ्रा भट होनांगौ आरो सापर्ट खालामनांगौ आदारवाइज नङाबा माने बिटिआरआ इमप्लिमेन्टेसन जायानो भट होबाखि बिटिआर एकर्डनि दफाया इमप्लिमेन्टेसन जायो 4 बोसोरावनो नोंसोर इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै दिनै ललिपप जाहोजादों नायदो रायजोफ्रा बे 6 मास 7 मासनि गेजेराव जुदि बिटिआर एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्टेसन जायाब्ला दायनिगिरिया प्रमद बर' आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो आबसुनि बेखौ गोसोआव ला रायजोफोर दिनै बिथांमोना बिटिआर होननानै दिनै खुगायाव मुं लादों मानो होनना बुङोब्ला बिथांमोना गावसोरनि एकर्ड खालामग्रा ना जुदि बिटिआरनि मुं लायाबाथ' लाजिथाव गावसोरनि एकर्ड खालामबाय माथो बिटिआरानो नङा दाबो नै बिदि मोनसे साननानै लाजिनानै बिटिआर सरकार बिटिआर गभर्नमेन्ट नै बेफोरबायदि खोथा बुङो स्टिल बिटिसिसो रायजोफोर खुनु बिटिआर नङा टाइम पाससो डायलगसो जेबो नङा जास्ट एग्रिमेन्ट जेबो गैया दिनैनि दिनाव जुदि बिटिआरआ पावारफुल मोनब्ला दिनै मोनफा मोनफा आखरे सिस्टेमेटिकलि दिनैनि डेटआव उइथिन 4 इयार्सआव इमप्लिमेन्टेसन जागौमोन मानो जायाखै नोंथांमोना साननानै नायदो बे बिटिआर एकर्डआनो जाहैबाय बर' रायजो राजानि जि सिमां आलादा रायजो सेपारेट स्टेट सोरजिनाय एबा स्टेटहुड बेखौ दंस खालामनाय डेस्ट्रय खालामनाय बेखौ गोजोन होफ्लानो थाखाय बर'नि जि सिमां बर'नि हप्स एन्ड एसपिरेसनखौ डेस्ट्रय खालामनाय बेल' जेबो गैया जायनि थाखाय प्रमद बर'आ दिल्लीयाव फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट एगेन वी डोन्ट वान्ट टु मुभमेन्ट होननानै दिल्लीयाव लिरनानै गारबोदों नाथाय बेखौनो आबसु आरो इउपिपिएलनि मानसिफ्रा लाजिबावा बड'लेण्ड नांला होनना बुंग्राफ्रा गावसोरनो जोलैनि हांगारफ्रा हाग्रामायासोलायनो जोलैनि हांगार बर' जाथिजों थै गैया
दिनै बर' जाथिनि हांगारा सोर भबिष्ट जोलैनि हांगाराव बिटिसिनि जोलैनि हांगारा सोर प्रमद बर' इउपिपिएल आबसु मानो दिनै दिल्लीयाव बड'लेण्ड नांला होनना बुंबाय हाग्रामाया बुंदोंमोन बै टाइमाव जाथ'वा मोनथ'वा होननानै बुंदों दिनै गावसोरबो बुंबाय ना बड'लेण्डआ जाथ'वानो मोनथ'वा सुक्ति खालामफ्लादोंसोनो उनाव आन्दालन खालामफिनगोननो एकर्ड जाखांनायनि उनाव आन्दालन खालामनो होनबा जायो नामा आन्दालनाव गोरिब गुन्द्रा दुखुथिया जाम्बा जाम्बिफ्रासो बुजायो प्रमद बर'आ दिनैसिमबो खनसेबो बुजाफेराखै दिनै पुलिस इस्कर्ट मिलिटारि लानानैसो प्रमद बर'आ पारमिसन लानानैसो आन्दालन खालामबोदों बास खर'आव गाखोनानै ओरै लान्था खानाय हजानानै डिभाइड आसाम 50-50नो आनटिल आनलेस जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट क्रिएट जाया अब्लासिम आं कन्टिनिउआस फाइट खालामगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन दिनै नोंथांमोना नुबाय बड'लेण्डबो गैया नांलाबो होनबाय साख्रिबो गैया जेबो गैया इमप्लिमेन्टबो गैया गासिबो थगायजोबनाय गासिबो जर' एभ्रिथिं इज आनएक्सपेक्टेड ओंखायनो रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जानाया मोजां